हेलो फ्रेंड्स नोंथांमोननि थाखाय आं मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबाय साख्रिनि आपडेटनि भिडिअखौ मोजाङै जोबजासिम नायलांबाय थायोब्लानो जाबाय बेयो DHS नि एबा डाइरेक्टरेट अफ हेल्थ सार्भिसनि बेखौ आंनि जितु वेबसाइट bodoinfo.com बेयाव अलरेडि खादों नोंथांमोना गोसोब्ला जायखिजाया ब्राउजिं एपफोराव www.bodoinfo.com बेखौ सार्च खालामब्लानो मोनगोन बे नै डाइरेक्टरेट अफ हेल्थ सार्भिसनि साख्रिनि अलरेडि लिरना खादों बेखौ आं माने गासिखौबो बर'आवनो लिरना होयो जाहाथे नोंथांमोना बुजिनायाव जेबो प्रब्लेम जाया बेवहाय जितु साख्रि बेखौ अल आसामनिफ्रायनो एप्लाइ खालामनो हागोन आं क्लियार खालामना होबाय बा जितु साख्रि बेखौ साउथ सालमारा मानकासार माजुलि सराइदेव हजाय आरो बिश्वनाथ बेहायसो मावनो मोनगोन माने बे जितु भेकेन्सिफोर बेयो भेकेन्सिया टोटल 5 ता आसामनि गोदान जिल्लाफोरावसो ओंखारदों नाथाय आसामनि गासैबो बेखौ इजिलि एप्लाइ खालामनो हागोन माने गासिबोनि थाखाय ओपनखा नाथाय जास्ट नोंथाङा जुदि साख्रिखौ मोनोब्ला बे डिस्ट्रिक्टफोरावसो मावनो नांगोन पोस्टआ नै ड्राइभारनि दङ आरो मोनसे ग्रेड 4 नि ड्राइभारनियाव जितु लाइसेन्स बेखौ नांगौ जागोन नाथाय जितु ग्रेड 4आव जेबो नङा ओनलि 8 पासब्लानो बेखौ इजिलि एप्लाइ खालामनो हागोन आरो बेयो अनलाइनसो जागोन ना बुंदों अफलाइननि जेबो अपसन गैया अनलाइन जायोब्लाथ' आरो जोंनि थाखाय मोजांखा मानो होनब्ला अफलाइनफोराव माने मोनहैयि बा एक्सेप्ट खालामै जायो नाथाय अनलाइनाव माने सियर बुंनो हायो आरोना नोंथाङा जुदि एप्लाइ खालामनायाव जेबो माने गोरोन्थि खालामाखैब्ला स' इजिलि माने एक्सेप्ट खालामजाखागोन स' अनलाइना मोजांसिन जायो बेखायनो माने बे साख्रियाव मोजाङानो जागोन अनलाइन जागोन स' अनलाइना दिनैनिफ्राय स्टार्ट जाया दे अनलाइना 7 डिसेम्बरनिफ्रायसो स्टार्ट जागोन 7 डिसेम्बरनिफ्रायसो नोंथाङा बेखौ एप्लाइ खालामनो हागोन स' दायो पस्टनि डिटेल्सखौ होयोब्ला फार्स्ट पस्टआ जाबाय ड्राइभारनि थाखाय टोटल 20 ता भेकेन्सि दङ 20 ता मासि दङ आरो बेनि थाखाय मेट्रिक पास जानो नांगोन खमावनो मेट्रिक पास आरो लोगोसे LMV नि जितु ड्राइभिं लाइसेन्स बे ड्राइभिं लाइसेन्सआ थानो नांगोन होनना बुंदों LMV नि थायोब्लानो जागोन 4 व्हीलरनि LMV जितु ड्राइभिं लाइसेन्स बे थायोब्लानो बे जितु ड्राइभारनि पोस्ट बेखौ इजिलि एप्लाइ खालामनो हागोन सेलारिखौ होदों 14,000 निफ्राय 60,500 सिम बे ग्रेड पे जागोन सरि जितु बेसिक पे जागोन बेयो ओमफ्राय ग्रेड पे 5,200 होनना बुंदों सेलारिनि जेबो टेनसन गैया दे स' जायफोरा माने एलिजिबल नोंथांमोना एप्लाइ खालामबानो जाबाय स' नेक्स्ट पस्टआ ग्रेड 4 नि बे ग्रेड 4 नियाव टोटल 30 ता भेकेन्सि दङ 30 ता मासि दङ आरो बेखौ नै जितु एडुकेसन क्वालिफिकेसन एबा सोलोंथायारि जितु रोंगौथि बेयो ओनलि 8 पासब्लानो जागोन नै ओनलि 8 पासब्लानो बेखौ इजिलि एप्लाइ खालामनो हागोन नोंथाङा सेलारियाबो मोजाङानो 14,000 निफ्राय 60,500 सिम आरो बेनि ग्रेड पेआ 3,900 स' रिपिट खालामदों ड्राइभारनि पोस्टनि थाखाय मेट्रिक पासजों लोगोसे LMV नि ड्राइभिं लाइसेन्स थानांगोन आरो ग्रेड 4 नियाव माने मिनिमाम खमावनो 8 पासब्लानो बेखौ इजिलि एप्लाइ खालामनो हागोन बेनि बाराबाथ' आरो इजिलि माने एप्लाइ खालामनो हाखागोन बाट मिनिमाम खमावनो 8 पास जानो नांथारगोन 8 पासनि खमब्लाथाय बेखौ एप्लाइ खालामनो हानाय नङा दे बेनि उनाव फैबाय एज लिमिट बा बैसोआ 1 जानुवारि 2020 नि गेजेराव 18 निफ्राय 40 बोसोरनि गेजेराव जानो नांगोन होनना बुंदों नाथाय जोंनि ST फोरा 5 इयार्सनि 5 बोसोरनि जितु एज रिलेक्सेसन बेखौथ' मोनखायोनो बे हिसाबै नायोब्ला जोंनि ST फोरा जोंनि बर'फोरा 18 निफ्राय 45 इयार्सनि गेजेरावबा बेखौ इजिलि एप्लाइ खालामनो हागोन स' एज लिमिटखौ बुंनो हाबाय आं स' दायो एप्लिकेसन फिस जेबो नङा माने थाइसेबो रां लाया दे एप्लाइ खालामनाय समाव नों जुदि अनलाइन दखानफोराव एप्लाइ खालामब्लाथ' आरो बिसोर लागोन नाथाय एप्लिकेसन फिस महरै जायफोरा माने जितु अफिसियेल वेबसाइटआव थांनानै एप्लाइ खालामोना बेवहाय थाइसेबो रां होनो गोनांथि गैया माने होनो नाङा होनना बुंदों स' बिथांमोना जेबो लाया दे स' रां लानाय नङा बेनि उनाव फैबाय दायो माबोरै एप्लाइ खालामगोन होनना बुङोब्ला बेखौ बिथांमोननि जितु अफिसियेल वेबसाइट www.ghs.assam.gov.in बे अफिसियेल वेबसाइटआव थांनानै नोंथांमोना 7 डिसेम्बरनिफ्राय एप्लाइ खालामनो हागोन स' रिपिट खालामदों दिनैनिफ्राय बे एप्लाइ जाया दे 7 डिसेम्बरनिफ्रायसो बे एप्लाइखौ नोंथांमोना खालामनो हागोन स' मा डकुमेन्ट्स नांगोन होनना बुङोब्ला नोंथांनि जितु गांनै रिसेन्ट पासपर्ट साइज फट'ग्राफ बेखौ नांगोन गांनै फट' बेनि उनाव जितु एज प्रुफनि थाखाय जितु बार्थ सार्टिफिकेट थायोना स' जोनोमनि फोरमान बिलाइ बेखौ नांगोन क्लास 8 पास जानाय नांगोन माने 8 पासनि सार्टिफिकेटखौ नांगोन बेनि उनाव ST नि सार्टिफिकेट जितु कास्ट सार्टिफिकेट नांगौना हारिनि फोरमान बिलाइ स' कास्ट सार्टिफिकेटखौ नांगोन PRC दङब्ला PRC आरो जुदि PRC गैयाब्ला डमिसाइल सार्टिफिकेट बेखौ होयोब्लानो जागोन स' डमिसाइल सार्टिफिकेटखौ दानिया माने सानसेयावनो मोनखायोना डिस्ट्रिक्ट मेजिस्ट्रेटनि लायोब्लानो बेनि उनाव जाबाय PRC दङबा PRC खौ होयोब्लानो जाबाय आरो PRC गैयाब्ला डमिसाइल सार्टिफिकेटखौ होयोब्लानो जागोन बेनि उनाव एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज रेजिस्ट्रेसन सार्टिफिकेट बेखौ नांगोन स' एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज रेजिस्ट्रेसन सार्टिफिकेटखौ गोबाङानो सोंबाय थायोमोन डिस्ट्रिक्टआव मोनसेल' थायो दे स' सोरबाफोर जुदि माने साख्रि मोननाय दङब्ला बे साख्रि मोननाय मानसिनाव नोंथाङा सोंना लायोब्लानो जाबाय जुदि मिथियाब्ला स' जायफोरा माने बे जितु साख्रिखौ लानोब्लाथ' बे एक्सचेन्ज रेजिस्ट्रेसन जितु सार्टिफिकेट बेखौथ' आरो नांखागोननो बेनि उनाव ड्राइभारनि थाखाय ड्राइभिं लाइसेन्स नांखागोन स' जायफोरा माने ड्राइभिं लाइसेन्स गैया नोंथांमोना बे ग्रेड 4 निखौ एप्लाइ खालामबानो जाबाय आरो जायफोरना LMV नि ड्राइभिं लाइसेन्स दं नोंथांमोना ड्राइभारनि पोस्टखौ एप्लाइ खालामबानो जाबाय स' जितु इम्पर्टेन्ट डेटफोरा जाबाय एप्लाइ खालामनाया
7 डिसेम्बरनिफ्राय स्टार्ट जागोन आरो बेनि लास्ट डेटआ 16 डिसेम्बर नाम दं बारा टाइम होआखै अनलि 9-10 डेसल'सो होदों माने 16 डिसेम्बरनि गेजेराव नोंथांमोना बेखौ एप्लाइ खालामनो नांगोन बाट स्टार्टिंआ 7 डिसेम्बरसो स' अफिसियेल नटिफिकेशनखौ जुदि नोंथांमोना डाउनलड खालामनो गोसो दङब्ला आंनि वेबसाइटआव थांनो नांथारगोन bodoinfo.com बेहाय थांनानै नोंथांमोना लास्टआवनो अफिसियेल नटिफिकेशन डाउनलड खालामनो थाखाय होनना लिरदोंना बेहाय लास्टआव डाउनलड खालामनो थाखाय स' बेयाव थुना होनांगौ ना स' बेयाव थुना होनांगौनि जायगायाव डाइरेक्ट नोंथांमोना क्लिक खालामनो हायोब्लानो जाबाय थ' फार्स्टआव नोंथांमोना आंनि जिथु bodoinfo.com बे वेबसाइटखौ सार्च खालामना ला जायखिजाया ब्राउजिं एपआव सार्च खालामनायनि उनाव बेहाय लिरगोन नै DHS रिक्रुटमेन्ट 2020 होननाय मोनसे अप्शन दङ स' बेहाय क्लिक खालामना होयोब्लानो बे गासिबो ओंखारजोबगोन आरो बे गासिबो ओंखारजोबब्लानो लास्टआव नोंथांमोना अफिसियेल नटिफिकेशनखौ जुदि डाउनलड खालामनो गोसो बेयाव थुना होयोब्लानो डाइरेक्ट डाउनलड जाखागोन स' दासिमनि थाखाय बेखिनियानो आं नोंथांमोननो बर'आवनो लिरना होदों स' माने हायोब्ला अननानै शेयार खालामना होयोब्लानो जाबाय आंनि वेबसाइटखौबो आरो लोगोसे बे भिडिअखौबो स' जुदि भिडिअखौ नायना मोजां मोनदों अननानै लाइक खालामदो हायोब्ला लोगोफोरनो शेयार खालामना होयोब्लानो जाबाय थेंक इउ फर वाचिं